आङो दा हाजोनि बेराफारसेथिं फैबाय नै दहाय सिगाङाव आं नोंथांमोननो देखायदोंमोन बै हाजोनिफ्राय नै आङो दा ओरै थाबायै थाबायै बाहाय सफैबाय माबायदि नुयो नोंथांमोन देखायनोसै फट' लागासिनो दङ आङो थाबायलाङै देखायनो नाजागोन नोंथांमोननो दा नायदो नै गाइखेर बायदि हेल' गुड मर्निं खुलुमबाय आङो दा दंफैयो बातुर माउन्टेन होननायाव दहाय फुंनि 2 बाजियावनो सिखारनानै फैदों बाहाय ओरैबायदि खस्थ' ट्रेकिं खालामनानै बाहाय सफैबाय 1 आवारसोआनो लादों 1 आवारनि एसे बारायानो लादों नामा बातुर माउन्टेन गोजौनिफ्राय माबायदि भिउस नुयो माबायदि सिनारि नुयो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि मानसिना नुवाखै नै नाय जेरैबो मानसिया बुंजोबनाय बिराद मोजां भिउस नुयो आं दा नोंथांमोननो देखायनोसै जोमै ओरैबायदि गुफुर जोमै ना मोजां नै नायदो फुरा जोमैजों बुंफबजोबनाय जेरैबो आङो एसे बेरायलाबायनानै देखायसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो इन्जय खालामदो भिडिअखौ लाइक खालामना होदो आरो कमेन्टबो लिरदो बाहाय फैनोबा टुर पेकेज लानानै फैनो हायो सोरबा टुर अपारेटर्सफ्रा बिदिनो 4 लाख 5 लाख बेबायदि लायो आरो बिनिफ्राय बिसोरो पिकआप एन्ड ड्रप खालामो आरो ब्रेकफास्टबो जाहोयो अर्गें दङ दे अर्गें बाहाय बिदिनो फिसा जायगानिफ्राय गयो अर्गें उखुन्दै गगासिनो दं आं दा नोंथांमोननो देखायगोन आङो एसे थाबायलाबायनानै देखायनोसै माबायदि मानसिफोर बिगुर गुफुर बिगुर गोसोम आरो बिनिफ्राय भिउसफ्राबो माबायदि सिनारिफ्रा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आङो एसे थाबायलांसै हरैजाय Where are you from? Ireland. Ireland. Yeah. Enjoying? This is an interview. Yeah. Well, what time did you wake up? I woke up at... What time did we wake up? What time? 1 o'clock. 1 o'clock. Yeah. To do makeup and hair. Yeah. Make out and all, you know. Yeah. What time did you get up at? 2 a.m. 2 a.m. Yeah, I came by myself, not with a tour operator. With a scooter, motorbike. Oh, very good, very good. Yeah, it was lovely, wasn't it? Yeah. You're a solo traveler or with a friends? With the 2 girls here, yeah. Oh, 2 girls. Yeah. Nice. Enjoying beer early in the morning. Included in the tour package? No. No. Paid for this separate. You paid it. How much you paid for that? We got 2 and a water for Okay. 190. Yeah. This is our guy. Oh, guy. I'm selling drink. How much you paid for the package this tour? 70 for the beer. 70 for the beer and the For the coming here? package, it was 400,000. 400,000. Yeah, not bad. Yeah. So from which town you came? From which? Ubud. Yeah, Okay. yeah. And we came from Ubud. Yeah. That's all the news. Enjoy. What about your enjoy. friend? Hello. What's your name? Cornelia. Cornelia. Yes. You're having a tea or beer? Yeah, tea 10 out of 10. You are a tea lover, Yes. not a beer lover. Now, Bintangs. Yeah, Wintang. Okay. No, Best salesman. I just want to complete the tour. I just want to go around Yeah, and sorry. come back. Enjoy your day. Yeah, you too. Have a nice day. Good time. Yeah. Thank you. Thank you. Bintang time. बयबो जिरायगासिनो दं जिरायनानै ब्रेकफास्ट जादों सोरबा बियार बायनानै लोंदों सोरबा साहा लोंदों एसे थाबायलांबावसै आं हरैजाय आङो दा हाजोनि बेराफारसेथिं फैबाय नै दहाय सिगाङाव आं नोंथांमोननो देखायदोंमोन बै हाजोनिफ्राय नै आङो दा ओरै थाबायै बाहाय सफैबाय
माबायदि नुयो नोंथांमोन देखायनोसै फट' लागासिनो दङ आङो थाबायलाङै देखायनो नाजागोन नोंथांमोननो दा नायदो नै गाइखेर बायदि जोमै दाखा मानसिफ्रा सोरबा केम्पिं खालामफैयो बाहाय केम्प खालामगासिनो दङ आङो दा एसे थाबायलांसै देखायलांसै बिसोर केम्पिं खालामदों जाहैदों बाहाय थेंक इउ आं फट' खेबहोदोंमोन बेखौ आङो दा थाबायलांनानै देखायनोसै नोंथांमोनहा इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय बे उखुन्दै खुनाया गासिबो अरगेंजोब बियो इंराजियाव भलकान' होनो बे उखुन्दै गगासिनो दंना एसे गुदुं मोनलायलायो आङो थाबायलांफिनसै नोंथांमोनहा शेयार खालामना हो आरो गुबुनफोरनोबो देखायना हो कमेन्टआवबो लिर आरो दासिमबो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिम मिन्थिया खिन्थाना हो बिसोरनो Yeah? Where? There is, but not really. Oh, not visible so much. Yeah. Oh. Rainbow. Yeah, it's not so visible because it's too white. Yeah. Where are you from? Bali. Balinese. Oh, local. Came for camping. This is my second time. Oh. मानसिफ्रा फैगासिनो दं नै फैगासिनो दं आंहाथ' बेरायखांबाय मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोनहालाय बेबायदि मिथिंगानि समायना नुथायखौ नुनानै मालाय नै फट' खेबदों बिसिफाय गोनां बिसोर मानसिफ्रा बिदिनो मानि टुर पेकेजाव फैयो गाइड लानानै इन्ड'नेसिया रुपिया 4 लाख 5 लाख 4,50,000 बेबायदि होनानै फैयो बे नुथाया फुङावल' नुयो फुङावल' मोजां नुयो साना गोरा जाबाथाय मोजां नुला बिनि थाखायनो फुङावनो सिखारना फैयो मानसिफ्रा 2 बाजि 1 बाजि बिदि टाइमाव सिखारनानै फैयो जेसेबां फुङाव फैगोन माने समायनासिन नुथायखौ नुनो हागोन बेनि थाखायनो माने फुङाव फैयो बेनिफ्राय बेबायदि गुफुर नुथायखौ नुनाय नंला आं ओंखायनो एसे देखायस्राबावनोसै मानो होनबा आं बेराफारसेथिं थांसिगोन बेराफारसेथिं आलदा रोखोम भिउआ बे फारसेथिं बेबायदि गुफुर नुयो माने जेब्ला आं ट्रेकिं खालामदोंमोन ना माने मुड अफ जादोंमोन खोमसि आरो हाजो गोजौ गाखोनांगौ ना है भिडिअ बानायलालां फट'ल' खेबलाबायनोसै बिदि साननानै फैदोंमोन आं जेब्ला बे गोजौआव सफैयो बिनि समायना नुथायखौ नुनानै गोसोआ ओरैबायदि रंजाखांदोंना बेनिफ्राय भिडिअ बानायबायबो आं आंनि बे केमेराखौ बख'बाय बेनिफ्राय भिडिअ बानायबाय आरो दा बानायबाय नोंथांमोनहाबो नुनो हाबाय नोंथांमोना शेयार खालामना हो बे भिडिअखौ देखाय गुबुन मानसिनो सोरबा दासिमबो आंनि बे बर'नि आलफ्रेड चेनेलखौ मिन्थिया सोरबा बे आंनि ट्राभेलिं आलफ्रेड चेनेलाव कमेन्ट लिरहरनानै बक्सि हरलाबायो सोरबा बेनि थाखायनो नोंथांमोना खिन्थाना हो मेक्सिमाम मानसिफोरनो जायफ्रा आंनि बे बर'नि आलफ्रेड चेनेलखौ दासिमबो मिन्थिया बेनिफ्रायबो उखुन्दै गदों नै अरगें दं बाहायबो भलकान' गुदुं मोनलायलायो बा मानसिफ्रा नै होख्रावगासिनो दङ नोंथांमोनहाथ' दिनै मोननै मोजां नुथाय नुनो हाबाय फार्स्टआनो जाहैबाय बेनि समायना मिथिंगानि नुथायखौ नुनो हाबाय बेनिफ्राय मोजां सिख्लाफोरबो नुनो हाबाय बेनि थाखायनो नोंथांमोनहा लाइक खालामना हो बे भिडिअखौ कमेन्टबो लिर बाहाय सेस उखुन्दै खुजोबनाय नै अरगें बे सेराव दुंहाव मोनलायलायखायो ओरै बेराफारसेनि नुथाया आलदा ओरैजाय क्लाउड गैया
जोमै गैया गोबांथार मानसिफ्रा फैदेरगासिनो दङ बिथिंजाय गोसोम नुबाय माथो भिडिअआ स्रां स्रां नुवासै लामाया फिसा ना गालिनबाथाय गोलैलांजानो गिनांगौ Do you want to take like panorama one? Wait, can I go? Oh yeah. Thank you. नायदो ओरैजाय भिउआ आलदा कमप्लिटलि आलदा बा जा मोजां बेरायबायलै दिनै ओरैबायदि मानसिफोर फैयो ना थर अपारेटरफ्रा खामायो बिराद खामायो 4 लाख लायोना सासेयाव इन्ड'नेसिया रुपिया दाथ' खमबावसो कर'नानि सिगाङावथ' बा आथिं होनोनो जायगाखौ मोनलायामोनदां ओरैबायदि भिउसा बेनिफ्राय एसे भिउस देखायहरनोसैलाय नै बेबायदि भिउस नुयो मेंबाय दैबो गांबाय दै लाबोनो बावदोंना बिराद जाम्बा जादों माने हाखु दावरा सानस्लाबनो हायाखै नोंथांमोनहा जेब्लाबो जेरावखि थाङा मानो माने ट्रेकिंफोर खालामोबा दैखौ लाफाथारनांगौ गैला जोबखाबाय थांफिनखानोसै जेबो प्रब्लेम जाला गाहायाव ओंखारख्लायनायावथ' प्रब्लेम गैया गाखोनायावसो प्रब्लेम ना नै ओरैबायदि उखुन्दै गदोंना नै बेहाय अरगें हाजोनि बेहाय गुदुं मोनलायलायखायो मानसिफ्रा बयबो नेगासिनो दं नै बेलाय बेयो अरगें गनाय बेयो अरगें भलकान' बेलायनो गुदुं मोनलायो बैहाय थाङोबा ना गाहायाव दा बेखौनो माने फिल खालामनो थांदों मानसिफ्रा बिथिंनि भिउसखौ नायदोलाय ने हाग'बाय नायग'नो हाबाय एसे लेट जाबावोनबा माने भिउसखौ मोजाङै नुनाय नंलामोन बे जायगाया गाव थर अपारेटरफ्रा बानायनानै दोनो बाहाय माने ब्रेकफास्ट जायो बिसोर पेकेजाव होफाखायो माने दै बथल गंसे होगोन बेनिफ्राय ब्रेकफास्ट जाहोयो मालायनो गोबालायथारदों बिखायाव एब्रेलायथारदोंमोन मालाय गैला सोरबा थांफिनजोब्बाय फुङावनो फैथारदोंमोन ना दहाय बे फुरा बुंजोबनायमोन नोंथांमोनहा मोजां सिख्लाफोर नुनो हागोन बे आंनि ट्राभेलिं आलफ्रेड चेनेलाव नायबाबो खालि जाबाय मेक्सिमाम मानसिफ्रा थांफिनजोब्बाय बेरायखांजोब्बाय ना नोंथांमोनहा मारै मोनखो बे बाथुर माउन्टेनखौ नुनानै बाथुर माउन्टेन भिउखौ आसा खालामबाय नोंथांमोनहा एन्जय खालामबाय होननानै अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार खालामना होदो आरो कमेन्टबो लिरदो आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइबबो खालामना होदो आङो भिडिअखौ बाहाय फोजोबबाय दे मेंबायबो थांफिननांसिगोन दैबो गांबाय जय बर' हारिनि